गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दायो आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। जोंथ' हाबासो जाहैदोंमोन, माबानि हाबा, रिमल एक्टरनि हाबा। ओमफ्राय आङो बिनि थाखायबो मोनसे ब्लग बानायबाय। ओमफ्राय गोलावद्राय जागोन नालाय ब्लगा, बिनिखायनो आङो एक्सट्रा खालामसै होननानै ब्लगखौ गोदान लाफिननाय जादों। माने जोङो दायो आरो हाबा जालांबावगोन आरो मोननै गामियावहाय हाबा जालांबावगोन, हाबलांगोन। माने दहाय बे हाबाखौ जोङो गारनानै गोजाननिखौ जाहैग्रोबाय आरो अदालगुरिनिखौ। ओमफ्राय दा बियो जों गामि खाथिनिनो नालाय, ओमफ्राय बे खाथिनिखौ दा उनावहाय जासिगोन होननानै जोङो गारना गालांदोंमोन। ओमफ्राय दा बे रिमल एक्टरनिखौ जानानै नै दायो जोङो थांफिनगासिनो। ओमफ्राय बे हाबायावहाय दायो हाबलांसिगोन आरो। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दासो माखौ बुंगौमोन नामाथाय? जेबो बुंला, थांबाय थानोसैल'। ओंखाम जानानै मेंनाय मोनबाय। थांदोथाय थांदो, एसे भिडिअबो लानोसै, मेम'रि जानानै थाथोंसै, उनफोराव नायनो मोनफिननाय बायदि होननानै आङो ब्लगखौ आरो गोदानै लाफिनबावबाय आरो। मोनसेहैनो होबाबो बिराद गोलाव जागोन ना, इडिटबो खालामबासै आङो गोलावद्रायबाथाय। बिनिखायनो गोदान ब्लग लास्रानोसै होननानै गोदान लानाय जाबाय। नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर। जोङो हाबा मोनसेयाव मोनफैलायबाय। ओमफ्राय गारिखौ दोननानै लाबाय, नै बेयावहाय दोनबाय। गारि दोनग्रा जायगाया नै फिल्डआवहाय। ओमफ्राय दायो जोङो हाबायावहाय हाबहैना नायनोसै। जों हाबहैनायजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफादो एसे हाबाखौनो। हाबाया माबायदि जादों, हिनजाव गोदाना माबायदि, हौवा गोदाना माबायदि, एसे मेम'रि खालामनानै दोनलायनोसै ना मुथुआ? मुथुआसो माखौबा बुंगोन नामाथाय, दिनै जेबो बुंथाराखै मुथुआ। गुवाहाटी सारियालिनि नोंसानो ओमफ्राया गय बेपारि, नोंसानो माया फाथै बेपारि, गिनि किकि ताव ताव। फाथै बेपारि नङा नोंसालाय? ओं है सोरबा दंदांलै। गैया रावबो। हानुप्रिया मा जादों माथोआ? थरायदो। सानैल' ना आरो सोरबा दंबावो? हासबेन्डआ दिमाकुसिनिफ्राय सोर दंबावो होनदो? दिमाकुसिनिफ्राय बारा गैथ'ला, फैगासिनो दङ। आदामोना फैयो, बाथौमोना फैयाखै? बाथौआ दिनै माबा दयनै नांगोननो, गाबोन माबा सोरबा फैगोननो माबायाव ओइ काजिरङायाव। नै लोगो मोनदों जोंहा। मा जागोनथाय? मा बिब' बिनानावसो जागोन ना? बिब' बिनानावसो जागोन दा। हिनजाव गोदाननि बिनानाव, हौवा गोदाननि बिनानाव। हौवा गोदाननि बिनानाव नै बेहा फार्स्ट हाबा जाग्रोबाय बिदाखौ गारनानै। ओमफ्राय हासबेन्डआ बेनो, बिना हासबेन्डआ। फैदो ओमफ्राय हाबैसै। नै हाबायाव आंनि साबसक्राइबारफोर लोगो मोनदों। मबाइल दंना गैया नोंसोरना? गैया। होमबा भिडिअखौ बहा नायो? मामानि मबाइलाव। आइफन लादे, आइफन गावबागाव लादे आइफन दे। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थादे आइफन लानानै दे। दे नामखौ खिथालाय बेयाव। आइफना माबायदि? आइफना माबायदि? बिदि। बिमा बिफानि ओमफ्राय आरो गामि आरो नों खिथालायदो दे। ओमफ्राय बिमानि नामा मा नाम? ओमफ्राय बिफानि नामा?
Gaminnya? Nơi आंनि लोगो गावदां आरो जिखिजाया नामानो गावदां सफैदो जोंबो हाबायाव लोगो मोनलायलायबाय आरोना सानैदों लोगो मोननानै मोजां मोनदों बेसांबो जाया नोंस्रा हाबायाव थांफिननो नागिरबाय जाथ'ला नोंसोरबोथ' दासो फैखादों ओमफ्राय बे गावदांनि बिब'आ हिनजाव गोदानजों फट' लागासिनो हनै बैयो निला गाननाया नायस्राय ओमफ्राय बिब'आबो हाय नट थांसै जाथ'ला जों ओइयाव जाबायदि आरो बैयाव जाहैबावगोन जोङो मोनसेयाव दे दा नोंस्रा मा होनगोन मोजां जानानै थांदो दा हौवा जासे ओइयाव मोनसे दंबावो बेयाव जाहैलायनोसै जों गामियाव जाला आरो ओइयाव जानायानो दासिमबो ससे गैथिं दंखायो जों गामियाव जालायलाया जानायखौ जाबाय आरो गावदे जों गामियाव जायाखै आदाया दाखालि जानायालाय दाखालि जानाया देनां आंनियाव बिदि खालामनानै थांनो नोंनियाव खननै जागोन खननै सारनि बाजै ओं दहाय सिनायखायो माने आं सारजों नुदोंना लाखानोसै जोंनि सारनि बाजैनै आंनि भिडिअखौ नायोनो दासो मिथिदों आङो मोजां मोनदों गोजोननाय मोनदों नायो होननानै बुंनायखाय आरो नायबावसो आंनि भिडिअखौ आरो नायबाव ओमफ्राय थांसै दा औ हौवा गोदाननि बिफाया नैबेनो जोंहा आबौआ बिहामजो मोनना गोसोखौ माबायदि मोनदोंथाय माबायदि मोनदों मोजां मोनदों बयनिबो सापर्ट मोननानै गाजा गोमजा रायजो राजा फैनायनि थाखाय मोजां मोनदों दे जाबाय थांसै दे आबौ मोनसे हाबायाव मोनफैलायबाय जोङो ओमफ्राय बिनि हाबाया माबायदि जादों एसे नायलांलायदो ओमफ्राय जोङो लामानि गेट सफैबाय दिनैनि हाबाया मोनथाम जाबाय आरोना मोनथाम नुदो हाबना नायनोसै फैदो रंजिना मा खबर मोजां आंनि साबसक्राइबार नै रंजिना बसुमतारी न नोंनियालाय मा नामलाय इनिया सरगियारि ओमफ्राय नोंना मा नाममोन अनुष्का सरगियारि गोजाङाखै नों लुथुबि मा खबर खाम जाबाय जायाखै सोर फैदो सोर फैदो आंनि साबसक्राइबार बेबो लुथुबि दे खिथाना होदोब्रा नोङो नों खिथाना होदोब्रा नों खिथाना होदो बाजै बेथ' आब'सोमोन बियो बरसलानि आब'सै दाबो बेनिफ्राय बिथिं गुमैखौ बिथिं सोमोन्दोआव आदा जायो आरो ओमफ्राय बेखौ बाजैबो जायो आब'बो जायो जारलासो
नै जोंहा बिबोनां केमेरामेन जोनोम स्वर्गियारि दिनैनि हाबायाव केमेरामेन जाफैदों आरो बिथाङा बेसे दामनि जाफैदोंथाय बेसे दाम बुंथ'ला आरोना हाबा थाङो आरो ओमफ्रायो बिदिनो कभार भिडिअ फट'शुट बेफोर बायदिसिना भिडिअ बानायनायाव थाङो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामहरबा मोनगोन आंनियाव बुंहरबाबो मोनगोन बायदि बिनि फिसाजो आंनि बिबोनांनि फिसाजो नोंनि लोगोफोरखौ बुंहरदो आरो दोनस्रि फुंखा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंनो सापर्ट खालामदोंनो नोंथांमोना बिथांनि चेनेल दोनस्रि फुंखा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामनानै होदो गासैबो आं आसा खालामो गासैबो सापर्ट खालामदोंमोन आंनि लोगोफोरा ओमफ्राय आङो नोंनि मा जायो खिथाना बेयो आंनि बाजै जायो काजन ब्रादारनि सापर्ट खालामदो गासैबो सापर्ट खालामदो आसा खालामबाय बेखिनिखौनो दे हाबायाव ओंखाम जानो जिरायलायबाय बै मोनसेयावहाय जों जाबोआसै साल' लोंबोबाय ओमफ्राय नै बिस्रानियाव जाफैबाय आरो हाबाखौ बेनो लास्ट हाबा मोनाबायबो नालाय बेनिखायनो मोनानि जाखानोसै होननानै जाबाय नै जोंना दालि रान गैया दुगा ओमफ्राय मा लायो ओमफ्राय आं ओंखामखौ जाबाय ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो फोजोबखानोसै जानायखौलाय माथो नायबावनो लोगोफोर भिडिअआबो बारा मोजां फैनाय नंला खोमसि जाबाय नालाय हरबो जाबाय मोनाबाय दा लाइट थानायखायसो एसे स्रां नुदों ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो सापर्ट खालामदो एसे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै जासिन जानानै न'आव थांनानै जि जोमनानै दुब्ला उन्दुना थाहैनोसै